Thank you so much. सार, दिनै EM हिसाबै समायखिरा लाबाय, माबायदि मोनदों? गोजोननाय मोनदों आरो आंनि 29 सुक्ले सेरफां समस्थिनि जेफोर रायजो राजाफोर दिनै बर', हारसा, बिभिन्न राभा, असमिया, बेंगलि, गर्खा गासैबो जाथिनि मानसिफ्रा दिनै BPF दोलोनि जिथु माने सिम्बल नांगोलनि सावगारियाव भट होनानै आंखौ देरहाहोदों। बेनि थाखाय 29 नं सुक्ला सेरफां समस्थिनि रायजो राजानोसिम आंनि गोजोननाय बावहरदों, thanks हरदों। रायजो राजानि थाखाय माबायदि खामानि मावलांनो आसा खालामदों? आङो दिनै इरिगेसन डिपार्टमेन्ट मोनबाय। बे इरिगेसन डिपार्टमेन्टनि गेजेरजों आङो जायफोर जोंनि आबादारिफोरनि आबादथिलियाव दै जगायनायानो जोंनि इरिगेसन डिपार्टमेन्टनि गुबै थांखि आरो बेखौनो माने जाफुंसार होनो थाखाय आं नाजागोन। जिहेथु हाग्रामा महिलारिया बिसायख'थि फोसावदिंनाय समाव नोंथांनो EM होगोन होननानै फोसावदोंमोन, दिनै गमामायैनो EM महरै नोंथाङा समायखिरा लाबाय, माबायदि मोनदों आरो मा बुंनो सानो नोंथाङा? गोजोननाय मोनदों। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आंखौ फोथायनानैनो बाथि खेबनि थाखाय माने फार्स्टनिफ्रायनो दिनै जोबथासिम आंनोनो सुक्ला सेरफां समस्थियाव केन्डिडेट हिसाबै बिथाङा आंखौ सेलेक्ट खालामदों आरो बे हिसाबै आङो खनथाम देरहाबोदों आरो खनसे आं जेनदोंमोन आरो देग्लाय देरहाफिनबाय मोनबा इलेक्सननि गेजेराव आं दिनै खनब्रै देरहाबाय आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जेबायदि रायजो राजाफोरनो खोथा होबोदोंमोन, माने जे इलेक्सन केम्पेइनाव हाजार हाजार रायजोफोरनि गेजेराव बिथाङा बुंदोंमोन आंखौ EM होगोन आरो इरिगेसन डिपार्टमेन्टबो होगोन होनना बिथाङा फोसावदोंमोन। बेबायदिनो बिथाङा दिनै खोथा लाखिनानै आंखौ EM खालामबाय आरो इरिगेसन डिपार्टमेन्टनि EM खालामबाय। बेनि थाखाय बिथांनो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। जिहेथु नोंथाङा इरिगेसन डिपार्टमेन्टखौ दिनै मोननो हाबाय, थांनाय समाव जे गुबुन सरकार